बेहाय जोङो बेनि सायावहाय जोङो बिराद गोख्रों माने गोख्रों जोङो माखासे पलिसिखौ लादों। नैबे चाइल्ड मेरिज बा उन्दैयाव हाबा जानाया जोंहा जोबोद दुखुनांथाव। माने क'क्राझारा बिटिआर नि हेडक्वार्टारबाबो सारा आसामाव 4 नाम्बाराव गोलैनानै दं। चिराङाबो जोबोद गाज्रि इमेज जानानै दङ। बा पार्सेन्टेजफोरखौ दिनै जोङो लिफलेटाव दिहुननाय जादों। बेखौ जाहाथे जोङो बोस्रांनो हायो, बेनि थाखाय जों मावगोन। उन्दैयाव हाबा जायोबा देहायाबो थिग जाया, देहायाबो गोरलै जायो आरो सोलोंथाइखौबो मोजाङै मोननो हायियाव न'खरखौबो मोजाङै नायनो हाया। बाहायनो दिनै उन्दै जानानै थैनायनि पार्सेन्टेजआबो जोंना IFR infant mortality रेटआबो जोंना बिराद गोजौ, IMR maternal mortality रेटआबो जोंना जोबोद गोजौ। जाहाथे जोंनि गेजेरनिफ्राय बे चाइल्ड मेरिजखौ जोङो बोस्रांनो हायो, डमेस्टिक भाइलेन्सखौ जाहाथे जोङो बोस्रांनो हायो, रेप जानायखौ जाहाथे जोङो बोस्रांनो हायो आरो जाहाथे खोमसि फोथायनायखौ बोस्रांनो हायो, बेखौ बेनि थाखायनो जोङो गोख्रोङै खामानि मावनो थाखाय दिनै आखायाव लादों। गोजोन्थों। आथिखालाव जेरैहाय जोंनि नैबे ओनसोलाव फरायनायनि रिजाल्टफोरखौ नायोबा मेट्रिकनि रिजाल्ट, दिनैहाय दहाय होननाय बायदि जोंहा गेम्स एन्ड स्पर्टस दङ। जोङो कालचार बिथिङावबो जोङो कम्पिटिसनखौ दोनदों आरो अपेन सेसनावहाय जोंना 4 एपइन्टेड स्पिकार्स फैगोन। बिथांमोना आलदा आलदा सेक्सननि दैदेनगिरि। सासे एसिसटेन्ट प्रफेसार फैगोन श्रीमती शिरति सरगयारि, सासे सार्कोल अफिसार फैगोन मिस पान्जामुति ब्रह्म आरो सासे समाज सिबियारि लक्ष्मी छेत्री फैगोन आरो सासे पुलिस अफिसार जुलि बसुमतारी फैगोन। बिथांमोना जोंनि नैबे ओनसोलावहाय जाहाथे बयनोबो मोनसे सांग्रां होनो हायो आरो जों पुरा बिटिआर ओनसोलखौनो गथ' गथायनि हिउमेन ट्राफिकिंखौबो जों बिथिंनिफ्राय जानाय नुदों, जाहाथे बेखौबो जोङो बोस्रांनो हायो, बेनि थाखायबो जों खामानि मावनो लादों आरो पुरा बिटिआरखौनो जाहाथे गथ' गथायनि थाखाय रैखाथि होनो हायो, बिनि थाखाय जोङो गोहोम मोनसे गोगोम थांखि माखासे लानाय जादों। सेन्ट्रेल UPPL आइजो गांखंआ लोगो माने चिरां जिल्ला आरो बिजनी जिल्ला UPPL जों लोगो लानानै नैबे खुंग्रिंनि नैबे फोथाराव लानाय जादों दिनै मुलुगनां आइजो सानखौ। दिनै जोङो बाहाय माखासे गेम्स एन्ड स्पर्टस दोनदों आरो बाहाय जोङो हारिमु बिथिङाव जोङो कम्पिटिसन दोनदों आरो जोंनि थिम मेइन थिमानो जाहैबाय एम्ब्रेसिं इकुवेलिटि। जोङो बयबो समान समान, जोंहा संबिजिराव समान मोनथाय दङ, गतिके जाहाथे जोङो समानथाइखौ बोजबनानै लानि होननानै एम्ब्रेसिं इकुवेलिटिनि थिमखौ जोङो लादों। जोङो बयबो मिथिगौ आइजोआनो समाजनि सिनस्रि जायो आरो ओंखायनो फै जों बयबो समाज नाङैनो जोंनि सिनस्रिखौ गोख्रों खालामनि, जाहाथे समाजा सारिय' बिथिं आवगायलांनो हायो। जोंनि आइजोफोरनि सिक्खा दिक्षाया मोजां जानांगोन, आइजोफोरनि साइस्थ' बा वेलफेयार स्किम्सफ्रा मोजां जानांगोन, आइजोफ्रा इक'नमिकेलि इम्पावार्ड जानांगोन। आरो दिनैहाय बिनि थाखायनो जों नैबे खुंग्रिं VCDC सिङाव थानाय नैबे ओनसोलाव जोङो जोबोद आइजोफोरखौ आलाय आथानि जानायनि जोंहा गोबां भिक्टिमाइजेसन जानायनि जोंनियाव नुनो मोनदों। जोङो बाहाय जाहाथे जोङो नैबे ओनसोलावनो फैनानै जोङो UPPL राजनिति दोलोनिफ्राय मोनसे मोजां गोख्रों टिम बानायनानै नैबे जोंनि आइजोफोरनि जेंनाखौ जाहाथे जोङो सुस्रांनो हायो, बिनि थाखाय जोङो आखायाव खामानि मावनो लादों। जोङो दा माने मादार्स क्लाब दिनैहाय बाहाय जोंनि मानगोनां बिटिआर नि चिफ प्रमद बर' सारा बेखौ लन्च खालामगोन आरो जोङो बाहाय दिनैहाय मोनसे मोजां सिनेमा सोरांनि लामा बेखौबो बाहाय दिनै रिलिज खालामनाय जागोन आरो जोङो बाहाय माखासे बुकलेटबो रिलिज खालामनाय जागोन आरो जाहाथे जोङो नैबे खुंग्रिं गामिखौ जोङो बुहुत माने जारिमिन दङ। बे गामियाहाय 1918आवनो जाजेननाय बे गामि, थेवब्लाबो गोबां बिथिङाव जोंहा दाबो बिथिंहाय खामानि मावनांगौ दङ। बे खामानिखौ जोङो UPPL राजनिति दोलोनिफ्राय मावनो होननानैनो जोङो नैबेहाय प्रग्रामखौ लानाय जादों आरो जाहाथे आइजोफ्रा बयबो मोजाङै समानै आवगायो डिजिटेलि। दिनैहाय डिजिटेल जुग, जाहाथे नैबे आरो दिनैहाय UN United nations women आइजोफोरनि थिमानो जाहैबाय digital innovation and technology for gender equality, जाहाथे जोङो। बे इन'भेसन, बे डिजिटेल जोंहा जे सुबिदा दङ, टेक्न'लजि, साइन्सनि जे टेक्न'लजि दङ, जोङो बेखौ जाहाथे आइजोफोरनो होनो हायो। जोङो कभिडनि समाव नुनो मोनदों, नैबे ओनसोलानो अनलाइननि माखासे सुबिदा, अनलाइन क्लासनि सुबिदा मोनैनि थाखाय मोजां सासे गथ'आ सुइसाइद जानायखौ जोङो नुदों। आरो दिनैहाय गासिबो अनलाइनसो एप्लिकेसन खालामनांगौ, जाहाथे जोङो बे डिजिटेल रिभलिउसनाव आइजोफोरखौबो बाहागो लानानै जोङो माने इकुवेलिटिखौ लाबोनो हायो। बेनो जोंनि थांखि। गोजोन्थों। ओमफ्राय मेडाम, बर' आइजो।